Hangrai terno ragai hangrai ter khlairani bagai tia rangjak gulagati khomsak berai khiri thai samung homung rok cholejak tini fasale simi bisi burum burum no juda juda thayo hangrai terongko hangraio thaijak nokungni borrongni begreng khibilayo mutai baroklayo tei tukulayo taklai bisio bo jampuijola RD block bai khobjaknai gulagati khomchago bisi burum burum khlaima haikino taklai bisio bo khlaijaknani thangai tongo hangrai ter o tero Tripura hastani rejapna kereng te musona kereng rok bahaino faibainai. Hambai, जों दिनै और प्रेस मीट खाइमानि उद्देश्य खा चिनि दयरामपारा बिसिनि आन्दारो जों बिसि बुरुम बुरुम न जों माहाकेनो बेकरें खिमानि जों ओ प्रोग्राम नारजागै दंगो जतन हासाल साम्पा गाना हन्यावै जे थानाय बसर फाइमा हाकेनो ताकलाय बो विशेष कर फाइनानि बागै स्पेशल कयमुं जतन न ते कैसे गांके जों ओ जागाव ताकलाय जों स्पेशल कायसा जों अरो जेहेतु सिनि पेको जला बिसिबाय सिनि दयरामपारा बिसि मिलिलायनाय ओ प्रोग्राम न जों खालायनि थाङै दङ आबोनि बागैनो ओ जागा आं तेबो जतो ताकुकताय बुकुक संना हासाल साम्पा हन्यावै कयमुं गांके मनंनाय ओ जागा बानिया खानिनि बागैबो फाइमानो पाइफाल खानिनि बागै फाइमानो ते ओ जागाव तामलाय चिनि स्पेशल ताबो तेबो जुदाखे नुकजाक मानि गायके जों चिनि प्रोग्राम तंनाय हपुंगाय सा रोसामुं ते मोसामुं ते ओ जागाव जेबु मुंरुवै रोसाबना मुसुंनाय रोसाबमानाय मोसाना मुसुंनाय मोसायमानाय आबो बसुं नरंनि थानि कायसे कयमुं दंगो ते रोसाबनाय मोसानाय तो चिनि स्पेशल जों नारकजाक दंगो न हायपानो मोसानाय रोसाबना हिंगांके नरगबो रोसाबहायमानो हिंके बानिया खानिनि बो ओ जागाव तेबो और तेब साफ खलाय रिजाखा तेब सुजुग सुबिदा रंखा ताबुक दुकान रनान बागै जागा कतर कुवार तंगो एमने तेब परिष्कार रंजाकबा कुनु जागा प्रॉब्लम इंगराक जे गाड़ी रक तंगानि पार्किंग रक बो एकदम थासके सनामजाक आमन बागैनो जतन न लामसगो जतन न कयमुं जों हासालो थांयावै गानाव फाकेंगे सिनि रांपुसाबो जों किसे सेफ्टी खायमानानो ताइसिनि एलाकारबो तेबो महाकेनो जों ताकलायसै खाली खालिनसै टाइम बालि माके जों कतरखे प्रोग्राम नायथक खलायमा हांके सिनि एलाकारबो जों मुंगानो हनि आंखाकायो आबन बागै जतन चिनकरा चक्रा चिनि सराय रकनो और प्रोग्राम नायफेनिन बागै जों जतन थानि कयजो जतन न हामबाय खुमबाय के बोजा बत खायो मो गांके दयरामपारा बिसिनि आन्दारो मो खुमचाक पार हनजागो ओ खुमचाक पारो जों खलायन थाङै दं बेलाय जों सिपाहिजला डिस्ट्रिक्ट नि बिसिंगो जम्पुइजला साब डिविजन ताइ चिनि दयरामपारा बिसिनि बिसिंगो भक्त ठाकुर दैट इज खुमचाक खमानि जागावो जों बसखांनि जे हांग्राय तेरनि कायसावर बेकरें खिममानि कायसा मेला संसाजागनाय अ मेलाव जे हपुंनो रोसामुं मुसामुं अमतिखे तंनाय जाति रक जाते कोनो असुबिदा यानि बागै बरमनि बागै अमाहायके तंनाय प्रति बছरनि हायनो जे अनेक बছर जों अर 1982 नि सिमि अर बेकरें खिममानि तेरंगै दंगो ताकले हिंके जों ते किसा जुदा खलायनाय कारण हमाले जों अर दुइटा बिसि जों अर जुक्त अंखा जे पेकरजला बिसि बाय दयरामपारा बिसि दुइटा बिसि मिलिवै जेहेतु जों ताकलाय खलायो ताकलाय अन्नान्य बছरनि तुलनाय जों ताकलाय ताइबो नायथके तिसानानि बागै जतन साक्तारै सामुंतां दंगो आबनि बागैनो जों गाना गिनि हासाल गाना जतन जों कबगो ताइ बरंनो सावो जे अर बेकरें खिमनानि बागै जतन जाति हिसाबै अर फाइबेदि जों आबनि बागै जथेष्ट जों जागा ताङै दंखा कुनु जाते असुबिदा यातै चिनि भलन्टियार्सबो बुरि बदलबो तंनाय सोलारबो तंनाय सिक्ला बदलबो तंनाय जत मिलिवैनो भलन्टियार्स काहामको नायचमुइ जों अर सामुं तांजानाय এবং जों पुलिस प्रशासन न मियानो कागज तुनि रिखा এবং रिसिभ खलायति फाइजाक बरं बाय अनेक कक सालायजाक ताकलाय किसा अन्न भाबे एंनाय हनैनाय आर एरसारा डीएम नबो मिया कागजि हका ताइ जों एर बिसिंगो एसडीएम सानाय हनि दंगो गाइचिनि अर लोकल एमएलए दंगो मानव देव बर्मा ताइ चिनि लोकल एमडीसी दंगो जे उमाशंकर देव बर्मा गानानि पेकरजलनि जे गणेश देव बर्मा एमडीसी नबो जों साहरनाय हनैनाय वानसुगै दंगो ताइ अन्नान्य बाबे चिनि अरनि जे बिसिनि जे चेयरमैन तंनाय जे एक्स एमएलए वीरेंद्र किशोर देव बर्मा बनबो जों साहरनाय हनि वानसुगै दंगो
हांखो साहरनाय जों एर बिसिङावनो साहरनाय आबोनि बागैनो ताख्लाय अन्नान्य बोसोरनि तुलनाय ताख्लाय किसार जों जुदाखे गाहाम तिसारनानि बागै जों वानसुगै दङ आबोनि बागैनो गाना गिनि जत्तनो जों कबगो चिनो आरो बेकरिं तुबै फाइनानि बागै ताइ चिनि तेरनो नाइथक ख्लाय गाहाम तिसारनानि बागै जत्तनो थानिनो कबग जावोसों